बासबारि ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरनि दैदेननायाव ड्राग्स, थिर, जौवा, जौ फेग्रा मुवानि हेंथायै सावरायमेल खुंफुंदों। बे हाबाफारिखौ आफादगिरिनि बिबान लाना मेल सामलायो बासबारि बन्दरनि गावबुरा सनेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा। नंगौ, कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि डेली बाजार आरो सप्ताहिक बाजाराव जौ फाननाय फेग्रा मुवा बाहायबोनाया बारानिफ्राय बारा जाबोनो हमगासिनो दं। बेखौ नोजोर बोनानै मैया गोबांथार बासबारि ओनसोलनि गामिनि गावबुराजों लोगोसे EX MLA बनेन्द्र कुमार मुसाहारि, UPPLनि TCLCC मासिगिरि उत्तम हाज'वारि आरो परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अम्बिका गिरि हाज'वारि आरो बासबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि बजिष्ठ कुमार ब्रह्म बाहागो लाबावो। बासबारि दखरा आबोफनि आफादगिरि रुफा ब्रह्म लोगोसे बासबारि गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि रंगिना ब्रह्म बिथांमोना आरो फरायसुला फरायसुलिफोरनि इयुननि थासारिखौ गोग्गो खालामनो ड्राग्स, जौ जुवा बायदिफोरनिफ्राय जानगाराव थानो खावलायो। लोगोसे मैया सावरायनानै होबथानो हानाय बायदि गोख्रों थांखिजों फेग्रा मुवानि होबथा आफादजों दिनैनिफ्राय फाननो मोना होनना गोख्रों थांखि आजावनाय जायो। टीचार आं बेहायनो जन्म जानाय बेहायनो देरनाय जोंनि बे आं दा 40 इयार्स जाबाय जों नुबोगासिनो दङ 40 इयार्सआव जों एथ' गाज्रि बेहाय परिबेस नुवाखैमोन आरोखि खिन्थु दा नुनो मोनबाय बेहाय ओरैबादि गाज्रि धरननि परिबेस जों नुबोगासिनो दं। खिन्थु बे प्रभाबा नैबे दा निउ जेनेरेसनावहाय बेयो एफेक्ट जागासिनो दं। गथ'फोरनिखौ लानानै जों नुबोगासिनो दं जोंनि स्टुडेन्टनियावनो दा जोंनि स्कुला हायार सेकेन्डारि जाबाय गोदो बिदि परिबेस गैयामोन। दा माने क्लास माबानानैबो बिसोर बाहेरायाव फैयो, बाहेरायाव मा खालामो जों बे परिबेसखौ जों नुनो हाया। खिन्थु जोंनि बाउन्डारियाव थाबा जों बेखौ जोंनि आन्डारावहाय जों माबा मोनसे खालामनो हायो। खिन्थु जोङो बाहेरायावबा जों बेखौ नुनो हाया। दा ओंखायनो जोङो दा बेहाय बयबो ज' लोगो जानानै जोङो बेहाय माबा मोनसे परिबेसखौ साफा खालामनो सानदों। जा बयबो बेहाय ज' जादों। गावबुरा दंमोन, बिभिन्न धरननि बिभिन्न गामिनिफ्राय फैनाय गावबुराफोर दंमोन। दा बेहाय जोङो दिनैहाय मोनसे सांग्रां मोनसे माबा लादों आरोखि जे जायनो नुयो जाने बन्द जानांगौ आरोखि। थिर गेलेयानो होन बा जौ फाननायानो होन नोंसोर मा खालामनानै जा, जुदि जानायनि उदैनि थाखाय जों माबा मोनसे जुदि खालामनानै जुदि आर्न खालामनांगौबा मेरला धरननि लामा दङ। मेरला धरननि लामा दं। बे जौ फाननाया जे मोनसे लामा, थिर फाननाया जे मोनसे लामा, बे लामा नङा। मेरला धरननि लामा दं। सोरबा मोनसे जोंनि बर'फ्रा गावनि सिखौ फाननानैबो दखना फाननानै जानो हायो, जोमग्रा फाननानै जानो हायो, गामसा फाननानै जानो हायो। दा जोंनि जायगायावनो जों आलदा जायगानिफ्रायसो फैनाय साप्लाइखौसो जोङो बायनानै गाननांगौ बा माबानांगौ जायो। खिन्थु जोंनि गेजेरावनो जुदि सोरबाफोर जुदि बिदि खालामोबा जोंहानो जोंनि जायगायावनो बे बुस्थुआ जोंनावनो थायो। बायहेरायाव जाहाथे बे बुस्थुआ जाया, जोंनावनो जोंनि आखायावनो थायो, जोंनावनो जोंनि आखायावनो जमा जागोन बे बुस्थुआहाय। दा जों बेखौनो नाजायो जों जाहाथे जोंनि बे जायगानि ओनसोलनि हिसाबै जोङो जोंनि जायगाया जाहाथे परिबेसा जाहाथे मोजां जायो। जोंनि गथ'फोरनि निउ जेनेरेसनाव दा जे फैगासिनो दङ इयुननि मानसिफ्रा जाहाथे भबिष्यताव जाहाथे बिसिनि भबिष्यता जाहाथे नस्थ' जाया आरोखि। बेखौनो जों खावलायो जाहाथे बयबो एज ए गार्जेन, एज ए पेरेन्टस, एज ए टिचार, एज ए ससियेलनि मानसिफ्राबो बयबो जाहाथे इनभल्भ जानांगोन। पार्टिकुलारलि सासे मानसियाल' खालामनो हाया। बेहाय जायगा परिष्कार खालामनायावहाय फोसाबनायावहाय बयबो लोगो जाबासो, बयबो ज' जानानै खामानिखौ मावबासो बे जायगाया परिष्कार जागोन आरो साफा जागोन। आं बेखौनो होननानै गोबां जे फरायसुलिफ्रा जे ड्राग्सजों दा नैबे सोलिफुदो, ड्राग्सजों मोनसे बादायलायनाय कम्पिटिसन जागासिनो परबतजरायावबो गोबां लाइमोनफ्रा ड्राग्स एडिक्टेड जागासिनो दं। बे बेलायाव बायद'आ सासे एसे फोरोंगिरि जानानै मा खावलायगोन? आं बेखौ सानो जे फार्स्ट अफ अल थ' गावनि बिमा बिफाया पेरेन्टसफ्रा नायग्रोनांगोन बे गथ'आ बहाय माबादि थांगासिनो दङ। फार्स्ट अफ अल थ' बिमा बिफानि गाइडेन्स, बिनिफ्राय टिचारफोरनि गाइडेन्स, बिनिफ्राय ससियेलि जाय इनभल्भफोर दङ, सोरबा गार्जेन दं, सोरबा पेरेन्टस दं, बिसोरबो मेगन होनांगोन। खिन्थु जों दा नुबोगासिनो दं आगोलहाय बिदिबादि परिबेस गैयामोन। दा जों खिन्थु नुबोगासिनो दङ जे दिने ड्राग्स एडिक्टेड जागासिनो दं गथ'फ्रा। आरो ओरैबादि जाबोगासिनो दङ लास्टआव बिसोर रिहाब सेन्टारावसो थांनांगौ बाध्य। बिमा बिफाया बिसोरखौहाय रिहाब सेन्टारावसो दोननांगौ बाध्य जानांगासिनो दङ। बे बुस्थुखौ जोंनि आखायावहाय जों फोसाबनो हाया। जों ज' जानानैसो
बयखौबो इनभल्भ खालामनानैसो जोङो जाय साप्लायार बेखौबो हमनांगोन जों जुदि मिन्थिनानै थायोबा बे मानसिखौ जाहाथे जोङो सियै थानो हाया आरोखि बे मानसिखौ जाहाथे जोङो हमनांगोन बेखौ मोनसे माबाफोर जुदि पानिशमेन्ट जोंनि गेजेरावनो जुदि पानिशमेन्ट होनो हायोबा जों होनांगोन आरो जोंनि आखायाव जुदि थायाबा बे केपासिटिया होमबा जोङो गोजौ लेभेलावहाय हमनानै बेखौहाय पानिशमेन्ट होनांगोन नङाबा दिने अल ओभार आसामावनो स्पेसियेलि अल ओभार नर्थ इस्टआव होनोबा बे ड्राग एडिक्टेडआ बहुत जाबोगासिनो दङ आरो जोंनि दाथ' क्लास 6, 7, 4, 5आवनो जों नुयो बिरि सिगारेट ड्राग्स जानाय बेफोर बिराद गाज्रि जाबोगासिनो दङ जोंनि स्कुलावनो जों नुबोगासिनो दं जों जेसेबां हायो जों होबथागासिनो दङ खालि जों टिचारफ्राल' होबथाबा जानाय नङा बयबो ज' जानानै गामिनि जानानै सोरबा बायरानि मानसिफ्राबो जुदि नुदोंबा बेखौ जोङो फोसाबनांगोन जोबोद नैबे फिसा जायगायावहाय बेबो साननो गोनां बाथ्रा दा दिनैहाय जोङो नैबे बासबारि ओनसोलनि गासैबो रायजो राजा समाजनि सिबियारि आरो दल संगठन जेरै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' समाज गावब्रा सन्था आरो बिनि फोरोंगिरिफोर आरो बिनि इन्टेलेक्सुयेल दैदेनगिरिफोर गासै ज' जानानै बेवहाय जोङो दिनैहाय नैबे बाजाराव बासबारि जे फिसा बाजार बे बाजारावहाय गोबाव समनिफ्राय बे जौ थिर जुवा बे फाननाय बा गेलेनायखौ जोङो दिनैहाय सावरायनायनि गेजेरजों मोनसे थांखि लादों जे बे बाजारावहाय जाहाथे बेफोर गाज्रि बेसादफोरखौ फाना आरो गेलेया दिनैहाय जोङो नैबे सावरायनायनि गेजेरजों नैबे जोंनि बे बाजाराव मोनसे कमिटि बानायनानै होनाय जादों बे बाजार कमिटि दा बे बाजार कमिटिनो कमप्लिटलि दायथ' होनाय जादों आरो नैबेयाव जायफोरनाखि बिथांमोना गावसोर बेयाव थिर फानो आरो जौ फानो बिथांमोनाबो बेवहाय डाइरेक्ट सिखार जादों जे जोङो दिनैनिफ्रायहाय फाननाय नंला होननानै जों बेखौनो मिजिंथियो जे जौ जुवाजोंल' जों गफबबाय थाबा जोंनि समाजखौ जोङो मोजां लामायावहाय लाबोनो हानाय नङा आरो जोङो जौ जुवाजोंल' जोङो जोंनि जिउ लामाखौ जोङो नागिरनानै लानाया बियो सैथो नङा जोङो गुबुन लामाजोंबो जोङो जिउ खांनाय लामाखौ जोङो दिहुननानै लानो हायो दा बिनि थाखाय जोंनि ओनसोलाव बे जोंनि समाजाव जाहाथे बेफोर गाज्रि बेसादफोरा गोमालाङो बेखौनो जोङो मिजिंथिदों आरो नैबे जोंनि बे फिसा जायगायावहाय जाहाथे गुबुन जायगानिफ्रायबो फैयो एखनबा बाजार खालामनो फैयो बिदिनो बेरायनो फैयो बिथांमोनाबो हयथ' निस्सय बेयावहाय गाज्रि थासारिफोरखौ नुलाङो दा बेफोर जाहाथे जाया आरो दिनैनिफ्राय बिथांमोनाबो स्वीकार खालामबाय जे जोङो गाबोननिफ्राय बेवहाय खुनु रोखोमनि बेबायदि गाज्रि बेसादखौ जोङो फाननाय नङा आरो जोङो दिनैनिफ्राय जोंनि रायजोफ्रा जेरै बुंगोन जोङो बेजोंनो सोलिगोन होननानै बिथांमोनाबो स्वीकार जादों आं बेखिनिखौनो दा बेखौनो आङो खावलायनो सानो जोंनि बर' समाजावहाय दिनैहाय बे ड्राग्स जानाय ड्राग्स एडिक्टेडआ दङ आरो एसे बारायनायखौ जोङो नुदों आरो बेखौनो आङो बुंनो सानो जे गोबां बेबायदिनो देश दङ जेरै गोबां माबायावहाय USA मोनसे जेना डेलफिया होननाय मोनसे माबा दङ सिटि दङ बिराद गोजाम हेरिटेज सिटि दा बेयावहाय दिनै ड्राग्स एडिक्टेड जानानै बिथांमोना बे मोनसे सिटियानो बे धंस जानायनि लामायाव फैदों आरोखि दा बेनिखायनो बे ड्राग्सजों फेग्रा मुसा जिरादजों जोङो मालाबाबो मोनसे जाथिया बे मोनसे ओनसोला थांनानै थानो हाया आरो बेजों जौगानाय फैया दा बिनि थाखायनो बे ड्राग्स लानानै जाहाथे गावनि जिबनखौ धंस खालामा आरो गावनि जिबनखौ धंस खालामनायजों लोगोसे बे समाजखौ जाहाथे गुबुंले खालामा बेखौनो आं खावलायदों जे जोंनि जेनाखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोना जाहाथे बे फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानानै गावनि जिबनखौ जाहाथे मोजाङै मोजां खुंलांनो हायो आरो दिनैहाय जे ग्लबेलाइजेसन जे कम्पिटिसन जुग बे कम्पिटिसन जुगावहाय जाहाथे जोङो लेखा फरायनायजोंनो जाहाथे जों समाजखौ जाहाथे मोजां लामायावहाय लांनो हायो बेखिनिखौनो आङो दिनैनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आङो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं खावलायदों।